Sona, hello, good evening. जोंथि सना थेंक इउ स' माच वेलकाम। आं खारबायसो मोसौ लांफैदों रावबो गैया। इमान गोजानाव मोसौ लांफैयाखिसै आङो। सना जा खरा फैबाय। अके थब्ल' रेस्ट्रिकसन नन फैदों पाब्लिक होजागोन। रेस्ट्रिकसनाव नन फैदोंबा पाब्लिक दा खालामथ'सै नामा बिदिबालाय नन फैदोंबा मानोबा कपिराइट फैनो हागौ। आं ओंखायनो दोनदो होन्दोंमोन नोंखौ थाबनो कपिराइट फैनो हागौ आरोखि ना। दा पाब्लिक दा खालामसै बेखौ डाइरेक्ट रिमुभ खालामदो। ओंखायनो थाब दोननो थिनदोंमोन आं नोंखौ अके जारला जाबाय। रिमुभ खालामदो बेखौ। वाइटि दंब्लाबो कपिराइट थागोन बियो जानाय नंला। मिउजिकआबो मामोन खोनायासै जोङो ओमफ्राय मिउजिकखौ खोनादोंबा होनजागौमोन आं ओंखायनो दोनदोंमोन आं नोंखौ अके कपिराइट फैजानो गिनानै बेखार जागोन ना नङाबा। ओमफ्राय जोंहा सारिका नार्जारि बाजै सफैनो हादों वेलकाम गोजोननाय थाबाय थेंकिउ स' माच गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय थेंकिउ। आं मोसौ लायबाय दंलै जा खस्थ' गोजांबाय नै। ओमफ्राय मालाथो पाब्लिक होनो बिदिबा रिमुभ खालामदों नामा आरोखि गोबावजोंबाबो जागोन ना जालाथाय बेसे फैया दाब्लिउटिआ बेसेबां फैया गेजेराव वाटस टाइमा बेसेबां फैया एसेल' दाहासै एसे बुरजाबा दोनजायो 10-15 मोनदोंबा मोसौआबो जि गोजानावलै बिराद खस्थ'लै सना दे सोर सोर लायक होआखै जोंहा सारिका बाजै लायक होआखै नामा ओमफ्राय सारिका बाजैया बहानिमोनथाय जोंहा सिनायथि खालामनो हालायाखै आरो ना लोगो मोनलायदों बाबो आरोना कमेन्ट मा स' जायाखै नामा सरि कमेन्ट स' जायाखै नामा मानसि मा हरखायाखै आरोखि ना सराइबिल होनदों ना क'क्राझार सराइबिलमोन ना जा थेंकिउ गोजोननाय थाबाय आरोना आङो नाराबारियावसो दंफैयोलै नै दायो मोसौ लांफै गुसुथार रेस्ट्रिकसन नन जा जेबो नङा आं कपिराइट लिरबासो गिनांगौ खोमा थब्ल' होनदों पाब्लिक हगारनायदो हगारनानै ओमफ्राय कपिराइट फैयोबा दानदो आरो ना पाब्लिकआव हगारनायदो आरोखि दा फैयोब्ला डिलिट खालामदो दे बिदि खालामग्रो नोङो दे खालामदो आनलिस्टआव हगारग्रोदो कपिराइट गैयाबा दोनदो पाब्लिकआवनो हगारदो आरोखि ना बेखार जागोन नङा होमबा ओमफ्राय मा होनदों मा ओंख्रि ओंख्रिया जानोलै मा संखोथाय मिथिला रावबा मा ओंख्रि संनो नागिरखो थादुन दं थासुमलि दं ओमफ्राय मा दंथाय नाबो दंदां ना दोननाय दङ ओमफ्रायो मा दंथाय आं न'आव थानो मोनाखै दिनैबो बिराद जारलाथार नै मोसौखौ मोनफैबाय दुब्लि बारियाव बेसेबा गोजानावसो लांफैनांबाय आं ओमफ्राय गुड इभिनिं सेरिका होनदों लोगो गैलिया नामा जोंहा सेरेखा बाजै जोंहा बे समायना नार्जारिजों लोगो गैलिया नामा गाबोन पाब्लिक होसै आं दाबो जायोना दाबो दोननो हायोब्रा दा दोननानै गाबोनहाय दोनदो दिनै ना दिनैनो दोननानै गाबोन पाब्लिक खालामदो आपल'डिं कमप्लिट जाबाय गाबोन पाब्लिक होनोसै ओमफ्राय बे आपल'डिं कमप्लिट जानायावहाय कपिराइट क्लेम फैबाय नामा फैबायबा दिलिट खालामदो ओमफ्राय फैयाखैबा दोनदो आरोना दिलिट खालामनांला आं बेखौनो गिदोंसो बै सङा गोबारै खोनाफैदों नामा साननानै जारला जाबायमोन कपिराइट दंबा आंथ' गिबायसोमोन
हिन्दी संफोरबाबो बिदिनो बर' संफोरबाबो बिदिनो दाना कपिराइट क्लेम गोजा जोबसै जेरावबो दाना बिराद खस्थ' जाबाय फाग्लासो जा गोजान दंहैलै आंनोखि मावजि इमान गोजानावसो दंफैयो आङो दायो नों बहानि होनदों जोंहा सारायखाम थिबखायनि जोंहा थिबखाय मंला जरा लागाव मोसौ दिरुङा जि गोलाव बियो नोमफा दैबोसो फानदों ह राजा गैलालै दिनै बे मोसौआ ओमफ्राय गाबोन पाब्लिक होसां ओमफ्राय आपलडिं आदसा बेयाव फरायखांबाय आं पार्टियाव थांनि र थब्ल' आदसा पार्टिबो दं मानो बिदि फानखो बे मोसौ फिसायालाय एफा गोजानावलाय बे गांसेयावसो नोमफा बिदियावबो नांखायो जांसिबाथाय गोरलैथार एसेयावनो जि हनो हायो बिदिबालाय हाबाय अबेजों थांखो बेबा ओमफ्राय जोंहा मा होनदों हेल' एभ्रिवान प्लिज कमेन्ट गाइस आं दुब्लियाव दं ओंखायनो नेटबो नांबावाखैलै बिराद जारला हेल' एभ्रिवान कमेन्ट गैया नामा माथोलाय फामि सना प्लिज कमेन्ट थाङाखैब्ला आरो नाङाखि माथो लायगाबो मोनसेल' जाखो माथो सोराङासै लायगालाय आं बार'थायावसो थांनि र' दे थब्ल' होनदों औ दे कमेन्टआ स' जायाखै दां अल टेब थुबाबो जायाखै माथो न' कमेन्ट फैया हेल' एभ्रिवान मडरेटर गैयिनि थाखाय हाबनो हायासै नामाथाय नुवासै रावखौ माथो ट्राइ इट्स अके हा मायाव नांदों बेलाय ट्राइ इट्स अके थोद मायाव नांदों बेलाय गले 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 थाव थाव बे जोंथि स' गैयाबाथाय रावबो आंनाव संगिता बाजै मा खालाम दहय थांखोमादों आंखौ नोमफा सोरथोलै लोगोफोर नामा सोरबाफोर दंब्ला कमेन्ट हरलाय कमेन्टआ स' जायाखै मानोना नेट प्रब्लेम जादोंबो जानो हागौ बिनि थाखायनो आरोखि दङब्ला लाइक खालामदो 4 भिउस दं आरोना थेंकिउ स' माच वेलकाम गोजोननाय थाबाय आरोना गावनि बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो नुजाथिफैनो हादों आङो बिराद खस्थ'लै नै दासो मोसौ लांफैदों जारलाथार गोजाननियावसो जों सनाया अन जानानै थालांबायलै खारलांबाय ओमफ्राय माखासे हेल' सोर सोर दं फामि न' जिर' मा जाबावनोसै
जोंथि सना नों गैयिनि थाखायनो रावबो गैलालै मा जाबावगोनसोलै। जोंथि मावजि थैखाबाय नों गैयिनिफ्रायनो रावबो गैला खारजोब्बाय। नोंल'सैलै एखे नोंल'सै नों गैयिखायनो खारजोब्बायसो मा जाबावनोसै। जोंथि सना नों गैयिखाय खारजोब्बायलै दाना मा जाबावनोसै जाला संसार जाजाला बबेबा खनायाव खारलांनांसिगोन ना। स्रें जाहैनांसिगोन बार'सिनि रावबो गैला। नै जोंहा मेथाइ सौहैनो नागिरदों दिनैलाय मा दावराव होनदों अ आदसा मोसौ खानायनि दावराव मोसौ खादों नै आङो मोसौ खाफैबा मेथाइ दिङा सना होनदों औ मेथाइ ओखि नै जोंहा जोंथि सनायाबो सोरनिबा थांलायबाय गालांलायबाय आंखौ दिनै जाखाला सासेखौल' अनबा खारबा खाराबा माथो आदसा थैखागोनसैलै सासेखौल' अनबा सासेखौल' अनाबालाय गावनि सनाखौ अनाबालाय सोरखौथ' अननांगौलै मेथाइआ जोंहा थैखाबाय गावहा मेगनानो गहां गहां साबाय नामाब्रा मेथाइ जोंथि सनाखौ आं लागोन ना मानो लाया जानांगौ खारबालाय आं दुखु मोनो खारलांबा बाथुलजोंसो गावगोन आं जमनानै खाफालाव थांनो सोरबा लांबा हनै ओखिया फैबाय है दे सना नों फैफिनबाय नों गैयिखाय रावबो गैलाब्रा मेथाइ होनफैबाय औ सना र' दसे होनदों अ दे आं नै मोसौसो लांफैदों ओमफ्राय सना गैयिखायनो गैला रावबो गैया फाग्लासोखा आं मोसानि नायदोंमोन बिमाफोरनि थब्ल' आदसा मोसादों जुमाय फेनानै मोसानायखौ नायबाय नामा नों खि होमबा जारला जुमाय लोंनानै मोसाबाय नामा खायफा गले खम जारला मोनाबाय दे नाय सना खाथियाव दा नोंबो दं दुगैग्रोमोना खारबोनांदों आरोखि मिथिबायना मोसौखौ अननायानो बारा आंना मोसौखौ बांद्राय अनबाय खारबोनांबाय गोजाङोना बिसोरबो होद गलि माफ्राय थाखो लामा गैया नामा है गले नोमफा गल गल जादों ओमफ्राय गल गल जाबाय नैबे हाजो होथेयोना नै दा ओमफ्राय नेनांसिगोन हाजो होथेबाथाय बिदिनो गल गल जायो हाथायाव थांनो देलायनो थिनहरदोंमोन होनदों हाथायाव गल गल दाउदै होनदों औ दाउदैलै दाउदै जायो बिसिना लामाया बोरैबा ओइ गल गल दाउदै होनदों बिदि थांग्रो जोंथि नोंनि अनगा सोर दंबावो मा बुंबावनोलै बायदियाव सिख्लाबा मा लांखायावनो लायसिगौ नामा आङो हेलौ होनदों जोंहा केबि बाजै अके हाय हेल' थेंकिउ गोजोननाय थाबाय केबि बाजै आं दहाय नोंनियाव अन थादोंमोन दै बारियाव थांनानैब्लाबो ओमफ्राय जोंहा जोंथिखौ आरोना जायगा ओमफ्राय लाइक दं थेंकिउ थब्ल' मा ओंख्रि होनदों आयै सना मिथिया हेल' लोगोफोर होनदों खालामदों आगै दिङा होनदों नै मोसौ खादों आं बाजै दं मोसौ खाबाय दं सिख्ला ना मा
खोनायासै एखे र' आं मोजौ खाग्रोनि र' गल गल जादों नामाब्रा होनसै आं बै सायाव जिरायनोसै एसे आराम जिरायनि मा होनदों मिथिया अबाव थाखो र' सिख्ला ना मा होनखो थब्ल' आयै सनानो खोनायाखै आरोखि ना आदसा आयौ आब' सना मानो बिदि जाखो होनदों अ गल गल जादों लोगो दहाय नों सफैयासै होनदों लोगो दहाय नों सफैयासै होनदों अ दहायहाय ओमफ्राय मेथाइ सना होनदों आरोना ओमफ्राय बहा लोगो होनदों ए लाइभआव फैयाखै नामा होनदों आरोना दहाय बिनियावहाय जोंथिया लाइभ होदोंमोनथ' बेवहाय सफैयाखै होनदों आरो सफैदों खोमालाय आं नुनाय बायदि मोनदोंमोनथ' दिखि आदाजों बिजों लोगो बहाहाय होनदों गावनियाव आं एल बि होदोंमोन लोगो दहाय होनदों औ लोगो दं माथो सिरि जाखो थब्ल' होनदों मोसौ खादोंमोन नोंखि दा खोनायाखै नामा खोन्थालाय आं मेगन सायो बेखायनो गावग्लिजोबो मेथाइया सोगोन दे जायखि र' आं फरायफिनगोन दे फरायफिनगोन आं एमबिसियानो जों डाइरेक्ट सोहरनां डाइरेक्ट ओंखारनानै सोनांगौ आरोना खम जारला फन हरनानै होदों ओमफ्राय सोहरबाय खामानि मावबाय आं फनजोंहाय माथो सिरि जाखो थब्ल' होनदों सिरि नङा आं मेगन सायोयाव थादोंमोन आयौ लोगो आंहा एल बि होखांना आब'जों जा गोबाव रायलायबाय हाय दासो दोनबाय लोगो सरिहाय लोगो होनदों औ लोगो मोनफैयाखै मेथाइ सना होनदों जोंहा दिङा आगै मा ओंख्रि होनदों आयै ओंख्रिखौ मा संगोनथाय जिखुनु थादुन दंमोन आरोखि आं लायदोंमोन नालाय बारियाव दहाय मानो संगोन मिथिला आरोना ओमफ्राय जोंहा दे लोगो सना जेबो नंला होनदों औ ओमफ्राय दहाय माथो बुंबावनो सम मोना बिदिनो एखमबा आब' समायना मा खालामदों जानो ओंखाम गोरलैयाव दंना बेस्रा जायखिया जोंथि सनाया नों एल बि फैनाबा हामगौ दे लोगो नों एल बि फैनाबा हामगौ मा होनदों हाबगोन दे लोगोआ होनदों औ एबार ओमफ्राय लोगो दसेल' होबाय आं उफाय गैयाना आरोखि साहा लोंदों होनदों जोंहा मेथाइया औ दे थेवब्लाबो सिखाव बायदि दाजाखा दिनै जागोन सना जागोन मा सिखाव जानो जायालै खि मानो सिखाव जानांगौ सना मानसिया सिखाव जायो नामा आरोखि बिदि अ लोगो होनदों ओमफ्राय जोंहा खोनायाखै नामा गाबनो मा होनदों खोनायाखै मान गाबनो
गानबो दामनाय ना होनदों खोनायाखै गानबो दामनाय नालाय औ मालाय ओखि सना ओखिल' होनथारो केदि आगै होनदों आबैसो केदि आबै नै जोंहा हेल' हेल' क्या से हो होनो मुझे थोड़ा से काम किया था ओ क्या बोलते हैं उसको अभी लाइव क्या है आप लोगों की बात करने के लिए आया था और कौन है अभी बोलो आपको मैं पता नहीं हुआ है कौन है आप बोलिए अभी थोड़ा बिजी है ना इसके लिए तो कमेंट पढ़ने के लिए लेट हो गया माफ करके दीजिए ना प्लीज़ अभी बहुत लेट हो गया मुझे ओमफ्राय गिदिङो गिदिंनो हायो आंहा दिनै खामानि जोबबानो सना दा होफिन होनबा दे एखि आं थागोन लोगो आरो आब' आरो दिंगा आगै आं दाबो नै बिजि दे साथि सावनानै सानिसो सावनोसै बाय बाय दे जागोन दे लोगो होनदों औ मेथाइ सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अर्चा भाई आप कहाँ से हो मुझे आसाम से हो और आप कहाँ से हो बोलो मुझे आसाम से है आसाम से रहता है मुझे और आपका कौन है आपको मैं पता नहीं हुआ आप कौन है बोलो आपका चैनल है क्या और आईडी है क्या आईडी होगा तो सब करके दीजिए ना प्लीज़ सभी को आप चैनल होगा तो आपको मैं रिटर्न मिलेगा सभी लोग ने रिटर्न दे देंगी ओके मा ओंख्रि होनबा दिङा थब्ल' होनदों दिनै थब्ल' होनदों थारुनसो जागोन लोखि थारुन मिनिबाय गाबबाय जोंहा मेथाइयाबो गाबबायसो मानो गाबखो कौन सा भाषा है आपका मेरा लैंग्वेज का आसाम बोडो का है आसाम का लैंग्वेज का बोडो आदमी का भाषा है वो बोलने के लिए मालूम है क्या आपका भाषा आसाम का बोडो लैंग्वेज है वो मुझे बोला था ना आसाम का लैंग्वेज सभी लोग ये लाइफ में आया था ना सभी बोडो है बोडो आदमी का ना वो लैंग्वेज कमेंट किया था मेथाइ दागाब सना होनदों औ गाबना आं होला आं दामनाय फुरा मोसानाय गान दामना फुरा मोसादों आरोखि अब्ला आदसा मैं आपसे हूँ आपका भी आसाम का है ना अच्छा ठीक है वेलकम वेलकम बहुत अच्छा लगा है आपको थैंक यू सो मच मेरे लाइफ में आने के लिए आपको स्वागत है थैंक यू सो मच थैंक यू आपका वो आईडी है ना चैनल है चैनल होगा तो आपको मैं ज्वाइन करेगा सभी लोग ज्वाइन हो जाएगा आपके पास चैनल होगा तो ओके ओमफ्राय जोंहा मा होनदों सनाया आयु मालाय हिन्दी रायलायनाया जायोना नोंना होनदों जायालै खि जायालै सना जाया अब्लाबो रायलायो आरोना ओमफ्राय मिनिबाय जेंसना नों माबा फैलाय बैजों नोंनि चेनेलजों फैनानै बेखौहाय रिटार्न बिलाय दे ओमफ्राय जोंहा मेथाइ रिटार्न बिलाय दे आं ब्लु होनि दे बेनाव रिटार्न बिहर आइडिसो नामा नायलाय आं नोंनो मडारेटर होनि आरोना आइडि ना मा बुस्थु नायनि आरोखि आङो अर्चा आपका वो चैनल है क्या चैनल होगा तो सभी लोग ने रिटर्न मिल जाएगा अभी मेरा लाइव स्ट्रीम में है तो कमेंट कीजिए बेरायहैनो होनदों आयु मालाय बेरायहैनो मोनसिगोनलाय आंबो थांनोसै र' नोंसिनि खाथियाव थब्ल' आइडिसो बेना होनदों ओंखायनो आं चेनेलजों फै होनदोंमोन बेखौ आइडिखौ ब्लु होलाबायजायालै गिनांगौ मालायफोरखौ ओमफ्राय जोंनि मेरा आईडी है अच्छा थैंक यू आपका आईडी हो तो कौन है आपका चैनल है क्या आपका पास चैनल है ना क्या बोलो चैनल होगा तो चैनल से आ जाओ ना भाई आ जाओ चैनल से आ जाओ
आपको सभी लोग का सब करेगा आपको भी। और मुझे बोला है ना वो बोडो भाषा भाषा है। और सोमैना ब्लॉग ने आपको ज्वाइन करने बोला था, उसको ज्वाइन करके दीजिए ना एक बार। हाँ ठीक है, सोमैना ब्लॉग और सोमैना नार्जी आपको ज्वाइन करने के लिए बोला है ना। आपको मैं ब्लू दे देंगी, ओके। उसको ज्वाइन करके दीजिए आईडी में, ओके। ओके भाई, आपको मैं मॉडरेटर दे दिया है ना, रिटर्न करके दीजिए सोमैना नार्जी और सोमैना ब्लॉग और दोनों को भी ज्वाइन करके दीजिए। हाँ ज्वाइन कर लो, दोस्त बना के लीजिए। और आपका चैनल होगा तो मेरा पास एलबी में आ जाओ, आपको रिटर्न मिलेगा 100% और कमेंट रिटर्न मिल जाएगा। आपका जमाव ब्रदर है क्या? जमाव ब्रदर मुझे सोच रहा है आपको जमाव ब्रदर है क्या। जमाव ब्रदर का तो बहुत आईडी है ना, इसके लिए मैं बोला था जमाव ब्रदर है क्या, गुवाहाटी में है क्या? आसाम से होगा तो मेरा मामी इसामीस है। आप पापा आपसे हो, अच्छा। तो लेकिन आपका बोरो बोलने के लिए आता है ना, नहीं आता है क्या? बोरो लैंग्वेज बोलने के लिए आता है ना, तो बोलो, एक बार बोलो क्या कर रहा है आप। अच्छा, एसामीस है। पापा बाबा आपसे हो, अच्छा। आपका बाबा का बोडो आर्मी है ना, और एसामीस का मामी है, अच्छा। तो बोडो भाषा बोलने के लिए आता है ना आपका। मुझे सोच रहा है आपको जमाव जमाव ब्रादार आदा जमावसो नङाब्रा। ओमफ्राय सोरबा बर'सो दां दि सना होनदों। औ जोमाव ब्रादारानो जागोन, जोमाव आदा। आंलाय सोरबासो नंदों होनबा बेखौनो। आंबो बिदिनो मोनदों मेथाइ होनदों, जोमाव आदासो बायदि मोनदां, बेनासो आइदि दं नालाय। आंबो बिदिनो मोनदों मेथाइ होनदों। बेनिखायनो चेनेलजों फैनो हायाखै बियो आदा जोमावा। खम जारला। आंबो बिदिनो सानदों मेथाइ होनदों। होमबालाय जोंहा जोमाव ब्रादार आइडिजों लोगो खालामदोब्रा अननानै आरोना, आइडिजों दे आं नोंनो मडेरेटर होबाय ना। गोजौहाय सानैखौबो कमेन्ट हरनानै दोनो, हाँ जी मैं गुवाहाटी में, हाँ जी मैं गुवाहाटी में। नोंमारगौसो साला सुआ दा खान्थाल बेगर। खान्थाल बेगर बल खेला नोंमारगौसो अखाजोरा। सालाखौ लबारजोंसो खाफालाव थांगावदोलै साला। थां थांसो होदोलै। ओमफ्राय जों ब्रादार 15K मोनो आरोखि ना, ओमफ्राय सप्तायाव खनसे बन्द' मोना आरोखि खामानिया अब्ला। आदसा, ओमफ्राय बिदा बांगालसो बे आंनि साननायबा। बैलाय नंगौब्रा गुवाहाटियाव नालाय। दहाय नोंनो खोन्थादोंना आङो गुवाहाटियाव दं होननानै। ओमफ्राय समायना होनो गाव हर थब्ल' होनदों। आं दा लामायावसो जमनानै थांगावगोन बाथुलजों। खारबाबो खारख'नो हानाय नङा बियो अन्थाइजों गावहरबा। गावहर बाथुलजों। दिसना आं ओंखारथ'बाय दे बाजै सना दे, बाय बाय सना। गोजोननाय थाबाय बिराद गावनि बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो मेसेज होफैनायनि थाखाय थेंक इउ। गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। मेथाइनिसिम रोजा रोजा साबायखर। थेंक इउ स' माच बाय दे होमबालाय ने, थांबानो जाबाय आरोना। थेंक इउ। ओमफ्राय मेथाइ नोंखौ गोबाव जाबाय नुयिया, सानथाम सानब्रैसो जाबाय लाइभ भिडिअ फैयासै आरोना, खालि भिडिअ'ल' नुलाबायसै। दे मेथाइ सना बाय होनदों, औ दे बाय। नै जोंहा एसएम आदा गुरब्ला फैबाय, थेंक इउ आदा गोजोननाय थाबाय जोबोद। दहायनो दंखायोमोन आदा, माथो नोङो सिरि सिरि नायखोमादों नोङो साला महा सैथान, महागुरुनिबो महा सैथान।
नायखोमादों नामा नों होनबा एसेम आदा मिनि फैग्रोबाय डाइरेक्ट साला गाव बे एसेम आदासोगोलै बाथलजोंसो गावदोलै जोमाव आदा नंथ्रा बियो थगायदों बे साला सोलायनानै फैबाय नै आइदिखौ थांहोदोलै जोंथि सना हाथुराजों देहरदो खाफालावनो नै बोरै जाखो होमबालाय नङा बा कनफिउस जाबाय सोर जाखो होनबा मिथिला ओमफ्राय जों मिनिफैबाय गुमै होनदों औ बेलाय ओमफ्राय जोंहा समायना ब्लक बाजैया लाइभ बाय बाय औ दे बाय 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 मिनि फैबाय मोनबाय नामा गुमै आदारा जानो मोनखोना माखोथाय गाव अ ह आप कौन है रे बाबा मेरा गाव का क'क्राझार है क'क्राझार ओरैसो होनसै आं मेरा गाव का क'क्राझार है मागनमारि क'क्राझार मालूम है क्या आपको ओ जेमा ब्रादर ना मुझे पता नहीं आपको आईडी से आया था ना इसके लिए मालूम नहीं था कौन है आप बोले ना एक बार चैनल हो तो चैनल के पास आ जाओ मेरे लाइव स्ट्रीम में आपको रिटर्न सभी लोग को करने के लिए बोलेंगे आपको ओके रिटर्न मिलेगा वापस सभी लोग आपको रिटर्न जइन करेगा ओमफ्राय जोंहा बाय बाय होनदों थब्ल' होनदों जानो र' महा सैथान खम जारला लाइक दन साला फा फिसा दिखे आदासो सुवादा साला सुवादा होमबा दिखिसो बियो महा सैथानसो लाइक दोनबाय नोमफा सोर जाखो हमनो हायासै आं दाबो होनदों औ दे जोंहा बाजै अनामिका थेंकिउ वेलकाम माइ लाइफ स्ट्रिम गोजोननाय थाबाय बाजै रोजा रोजा साबायखर थेंकिउ बाजै सना थेंकिउ लाइक दौनाखै होनदों औ बाजै सना सेम टु इउ थेंकिउ ओमफ्राय हाजि मालूम है हाँ इसके लिए बोला था ना मालूम हो गया क्या आपको साला दीपक आदा सिमो ब्रदर है ना दीपक आदा है आपका मालूम नहीं है कुछ भी मुझको सोच रहा है दीपक और क्या बोल रहा जिमो ब्रदर दोनों कन्फ्यूज हो गया मुझे गुमै दाबो मोना होनदों मोनाखैनो एसआगै होनदों औ इलाय होनदों गुमै होनदों आरोना आं दखानावसो थांगासिनो आयु बाजै दखानावसो दे थांदो दा दे मोनायावसो आरोना नोंसिना टाउन नालाय मिनिबायसो साला जोमाव ब्रादारानो गोलै साला दिकिसोगोन बियो नोंथारगौ र' माबा भिलेज बाजै फैबासो मिथिसिगोन आं एसएम बेवहाय सना होनदों आरोना औ बैलाय माबा रुदोंनो दिसो आरो होनदों बेनोगोन महा सैथान मिनिफैबाय महा सैथान होननाय लोगो लोगो मा खालामदों बेवहाय होनदों जानो थास'ना थादुन रुखो आं मिथिलासो थब्ल' सोर बेबा होनदों बेनो एखे बेवहाय आं थास' रुदों अमानि आदार होनदों औ नै अनामिका बाजै जोंहा एसेम आदा मोनहा बाजै मोनहा अमानो थास' रुदोंनो थोद बर'नि रायलायदो थब्ल' गाला होनदों आदसा बर'नि रायलायबाय बेलाय नारजि होनबायना बेलाय नारजि होनबाथाय बेनोखा साला बिसो महा सैथानसो मार भिलेज बाजै महा सैथानसोलै हाब दिफं आदाखौ मा सोरांब्लानो रायोब्रा महा गुरु महा सैथान होननानै बेस्रा गाज्रि मोनलायलांबाय नामा सानलायलांसै आङो गाज्रि मोननायखाय एखमबा फैला नामाब्रा सानलायलांसै आं महा सैथान सोरांबानो महा सैथान खम जारला ओमफ्राय दिपक आदानि सायाव आंहासो दाय जाबाय दाना आंहासो गुरु जाहैबाय ओरैबायदि दाना लुहो आं नायनो होनदों से आइदिसो बेयो जोंहा एसेम आदा आइदिसो दि फाफि नोंसो होनदों औ थब्ल' दिसो दियासो नारजि होनो आंखौ मिथिखाबाय आं महा सैथान होनदों ओंखायनोथ'
ओमफ्राय बाजैया अनामिकाया लाभ थेंक इउ गोजोननाय थाबाय। दा आं निर' दे होनदों महा सैथान ना बायदि महा सैथान औ दे गुमै मोजांनो होनदों हो दे दुगै मोजांनो औ दुगैदो दे आदा महा सैथानजों महा सैथान महा सैथान खम जारला साला आंलाय जोमावसो नंदों बेबोथ' जानला मानला होफैयो बिदिनो बुजिया सोमजिया हाब्रु फैयो ओमफ्राय दाया लानांसै बाखो हायै बाख्रि बुंजासै दायखौ जाबना लानोसै ओमफ्राय फैनो हाला उनाव मोखां खिथिनो गुद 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 थेंकिउ अनामिका बाजै अन थाफैबाय आरोना थेंकिउ ओमफ्राय जोंहा मा होनदों महा गुमै खम जारलाहाय ना होनदों खम जारला ओमफ्राय जोंथि सना नों बहा दङ ओखिलै बहा दं खोन्थाहरलाय दे दे बेवाय सना रु दे होनदों औ थास' रुगासिनो अमानो जोंनियाव आरो थास'खौ मोनला गामियाव दे रुथोंसै जोंमादायाबो बिराद खस्थ' खालामोलै बा मानिबाय आं बिनि एलबि गिदिंनायखौ रावबो हायाखै बेजों नाम्बार वान एल बि गिदिंनायाव बियो एस एम आदा ओमफ्राय लिलि बाजै बिसोर सानैजों मबाइलाथ' गंफा गंफा ना माब्रै जाखो होखायो बिसोर बारग'खाया आरोना बिसोरजों मानिबाय आं बिसोरखौ बोसोरब्रै सारि बोसोरनि बारा सारि बोसोर खावसे फुरा रानिं लाइभ गिदिंबाय बिसोरो आंनिफ्राय आंजों समान समान गिदिंफाबाय बाब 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 मानिबाय आं बिसोरखौ बा बिराद बेस्थ'ब्लाबो एल बि गिदिङो आं मानिबाय बिसोरखौ सानैखौबो थाखोमानो हाया जेरावबो बिसोरखौ नुगोन जेरावखि थाङा बिसोरनिल' एस एम आदा आरो लिलि बाजै सारि बोसोर खावसे फुरा रानिं गिदिंबाय लाइफ बयनावबो मानिबाय आं बिसोरखौ आयु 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 बिराद सम दिहुननानै फैबाय बियो बयनिबो बेयाव थाखोमानो हाया नुखागोन खि नुखागोन बिखौ बेस्थ'बासो फैनो हाया आरोना बिसोर बेस्रा ओमफ्राय दे दे बेवाय सना रु दे होनदों जोंहा ओमफ्राय आं बिमल नाव गामियाव दं हा आं बिमानि न'आव गामियाव दं थब्ल' ओहो आं बिदि होनाखै आरोखि नोंखौ आं मिथिखायोना आरोखि बेखौ होनाखै आं सना नोंखौ माने आं नोंखौ सोंदों आरो ना मा खालामदों बहाय जिरायदों बबेयाव दं होनदों आरोना आङो बबे जायगायाव न' सिङाव ना बाहेरायाव ना खामसालियाव जिरायदों ना मा खालामदों मा बेयाव दं होनदों आरोखि ना सोंदों औ गुमैखौ आं खुलुमो खाथियाव फैबा थब्ल' आं गोदानाव बिसोरनो सापर होग्राया आं मा होनदों आं बाबाय होनबा आंखौ गोहो गोरा गुमैयानो थब्ल बेनो आंखौबो बिसोरनो थिनदों आरोना ओमफ्राय जेबो नङा आरोना बिराद थुलुंगा होयो सापर्ट खालामो थोर मा बिमल नोंखौ होनदों हा बिमानि होनदोंब्रा आरोखि बिमल होनफ्लांदों आं बिमानिखौनो आं बिमानि न'आव होनदों थोर मा बिमल नोंखौ होनदों बिमासो होनदोंना न' सिङाव जिरायना दं आं बेखौनो सोंदों आं आरोखि बेखौनो सोंदों गोजांनायाव आंथ' नै बायहेरायावसो दंबावो नोमफा गल गल जाखो ना माखो खि गल गल जादों नामा खिन्थाहरलाय हेल' जोंहा सनालै मा बुंबावनो आं गोसोआनो नायबाय थानो लुबैयो दै नुवाब्लानो गोजोनालै दिनै खाराव माराव जादोंलै आं दिनै फ्रिबा आं होनबालाय भिलेज मेदामनाव थानोसै आरोना जोंहा रायज्लायबाय थानोसै फ्रि जायोब्ला रावखौबो मिथियालां थांलायबाय नामा आरोखि नोंलाय माथो जिर'बो जायो एखमबा गुजिथारलै नै
न' सिङाव जिरायना दं आं। खावलायावसो खेबदोलै रावबो गैखाला। खावलायावसो खेबदो बेखौ सालाखौ रावबो गैखाला खेबनानैसो होगारगोन आं। माथो थांखोना माखो गल गल जाखोना माखो नों फा साला कमेन्टआबो स' जायाखै नामा? मा जाबावगोनसै कमेन्ट स' जायाखै नामा? रावबो गैला नामा मा खालामखो थांबाय नामा माथो मा खालामदों खोन्थालाङासै आंबो दोनसै होमबालाय नों गैयाबा थांसै दे आंना आथिं सुवाखैलै मासुरि गोलैसना फन रायज्लायदोंमोन आं आयु सोरजों रायलाया नै गैला दा फन रायलायदोंमोन आरोना ए दे होमबा सोरजों रायज्लायहरदों ग्रुपावसो रायलाय माबा माबि रायलायलायबाय नामा दाखालिनि बायदि मा ओंख्रि संदों जोंहा एसे मा दा लिलि बाजै गुसुथारलै दिनाबो नैबे जै न'आव फैबाथाय गल गल जानोसै बेखौनो बेखौनो जेराव नेट नाङो बेयाव थाथ' होनदों नायलाय जेनबा आङो दोननानै आथिं दोननानै आथिं सुनायाव फैफिनगोन बेयाव थाथ' नोमफा साला गल गल जाबाय थायो एखमबा र' 1 मिनिट आं आथिं सुनानै फैनि दै गुदुं दङ दै न' सिङावसो दैया ओंखाम संग्रायाव सना थाथ'
हेलौ हेलौ खामानि जाफिनसै अब्ला होनदों आंनाबो र' थेंक इउ सना थेंक इउ अके थेंक इउ ओमफ्राय आंनाबो फन फैदोंमोन गाबोननिफ्राय खामानि न' लुनांगौ आदा जा दे ए गुमै खामानि जाफिनसिगोन अब्ला होनदों जासिगोन खोमा अब्ला आगै न'नै न'नि फन हरदोंमोन माइफोरा हाजोब्बायना होनदों आरोजा थब्ल' होनदों औ सना ए गुमै दे अके आं मुजा गानि दे सना दे जोंनिखौनो सिन्थासो जासै मारै जागोन टाउनाव नाथाय गासिबो बायना जानाय होनदों आयै सना नङाथाय माथोरा हासार होनाय मा होनाय मुलि होनाय मा होनाय बायनानै जायोब्ला मानसिया बारा गोबाव जोरालै बिदियावनो एखे नोंगौ गावनो निजे मावनानै जायाबानो जाखाया आरोना निजे मावनानै जायोबा साला गल गल जादों थब्ल' होनदों औ सना एस आगै होनदों औ जोंहा एस मादैया जि जारला गुमै जोंहाथ' गासैबो बायना जानाय थब्ल' टाउनाव होनदों मानो एफा खाख्लायलाय खाख्लाय जाखो फनालाय खाख्लाय खारख्लाय जादों दारमासिनि साख्रिबो मोना इन्टारभिउ होबाबो होनदों औ दाना बिराद खस्थ'सो इन्टारभिउ होनांगौबाबो बिराद जारलाथार एस आगै होनदों औ ओंखायनो माथो बुंबावनो आरोना बेफोर खाफालनि लिरनाय मोनगोन दे सानसे र' गभर्नमेन्टआ जोंना थिग जाबानो मोननो हागौ गासिबो बहाबा समाव ब्र' सोहरजागोन मोनगोन गोरों गोरोंफ्रा ओरैनो बेखार थाया जेन'ब्ला मा ओंख्रि ओमफ्राय गुमै होनदों जानो मा ओंख्रिथाय
मा ओंख्रि संखोथाय आं दहाय सोंदोंमोन गसाइगावना आव आरो जा दाम मालफोरा मैगं थाइगंफोराबो होनदों औ अके थादुना बेसेबां पन्सास थाखानि हरो फर्टिफाइभनि हरो बिदि हरो आरोना आङो थासुमलिफोरखौबो बिदिनो 20 थाखा हरो औ गुमै मुथाया थाखा गासिबो मैगं बिदिनो जोंनावबो नोमा साला कल जाबाय थायो आरोखि जालालै जोंहा पारमिसना इमान जारलालै गल गल आं बाथारोलै गल गल जाबा मानोना मानसिफ्रा आंनि बाथ्रा बुंनायखौ खोनाहैया मोजाङै गल गल जाबा ओमफ्राय जोंहा मा होनदों गुमै मुथा बेयाव फरायखांबाय आं ओमफ्राय जोंहा मा होनदों सफनाया आंना टाउनाव आंनि जोनोमगिरि बिमा बिफाहा होनाय दं नाथाय मा खालामनो न'बो लुनो हायासै न' लुबा बारहाबो मा होनदों बारहाबो जानो हायो हा हायासै न' लुबा भाराबो जानो हायो बाट न'खौनो लुनो हाया आंहा होनदों औ बेनो माथो खालामबावनो जोंना टाउनावबाथाय बिदिनो बिराद खस्थ' सोलिनांगौ जायो आरोना जाय टाउनाव थायो बेसो सोलियो ना आबादानो मावजायो ना मायानो मावजायो ना दखाना होयोबा मोजां आरोखि ना दखानफोर गलाफोर होयोब्ला नाथाय बेयावबो मानसि नांगौ बिराद मानसि नांगौ बेयावबो आरो लाजिनायजों जाया आरोना दखान होयोब्ला बिराद माने असुबिदाबो जायो आरोखि दे गोथाव गुमै होनदों औ 40 थाखा थादुना थब्ल' होनदों 40 थाखा एसे खम ना होमबालाय नेटवार्क नांनायाव दलर था होनदों औलै सना दलद थानांगौ जाया नङाबा आं ओंखायनो दलद थालायबाय ओरैबा ओरै फैदोंमोन आं नागिरदोंमोन जारलाथार बिराद जारलाथार बिराद जारलालै आरोखि माथो खालामबावनो टाउनाव बिदिनोसै बारिफोर थाब्लाबो मावनानै जानांगौ दखान लुनोबो फैसा नांगौ थब्ल नंगौ नांगौ फैसा नांगौ सिमेन्टनि होयोब्ला आरो एफा गिदिर दखान होनानैबो जायालै नांगौबा ओरैनो फिसा सा थिं दोसथाबलाबायनानै साहा दखानफोर बा माबा मोनसे मैगं दखानफोर होयोब्ला जायो आरोना सानसेयाव 10 थाखा 20 थाखा फैब्लानो जायो न'नि मावनानै आरो मालायनिफ्राय बायस'नानैबाथाय इनकाम गैखाला न'निफ्रायनो मावनो हानांगौ अब्लासो जायो आरोना जेरै आं दा सोलिगासिनो बेबायदि आरो आं दा बिराद खस्थ' सोलिदों बिदिनो थांनानै दं आरोना जोंनि न'खरा बर्थमान आरोखि आं इसोरनि अननायाव होनजायो बिदिनो सोलिबाय बिमानि जोंनो जायो माथो दंबावो जेबो गैया बेनोथ' आरो संसाराव माबायदि खस्थ' मोनो बिमा बिफा जाबा बेखौ बुजिनांगौ आरोना मानसिफ्रा गोबां मानसिफ्रानो बिदिनो सेंग्रा सिख्लाफ्रा आरो गोसो थोलायसै मोन मानसिनि जिउ थांना थानायाव बिराद साननाय जोंहा एसोम आदाया ओमफ्राय जाहा खस्थ' एसाखै उन्दैनिफ्रायनो आंहाबो बिगा दं थावबो थोआ होनदों एफा बुरजा दं आरोना एसाम आदा होनबा बेसर फोजायोलै नोंसिना मोसौ मोसा दिसटार्ब खालामाबा बेसर फोजायो मुलाफोर गायो आरोना एखेबारे माबा हासारफोर दाफबलाबायनानै होजायो आरो खनसेल' खस्थ' खालामनांगौलै होमबासो आबादखौ मोनो खस्थ' खालामाबा आबादखौ जाहोनो हाया आरोना मोसा बेरा दुमनांगौ जायो बयस ओंखारहैया बिदि दुखु मोनखादों आं भिडिअखौ फाग्लानो एफा मोजां भइस जाया फाग्ला जागोन ओमफ्राय मा होनदों बेसर फोजाया फंबाय
बांगालफोरनि मोसौ हगार जुब्बाय इलायथो नों मार आलदाबाव खाग्राफ्रा आलदाबाव आंबो खायो गुबुनाबो खायो। गुमग्रा खाग्रा बिदि आरो गुमनानै खानायावबो जि साला असाइड बनेटआ आंहाथ' आलो देरबोनाय बिफा बिमानि सायाव गुमै मानोना जोंहा न'खराव माहाजोनथारमोन आंनि हासबेन्डआबो न'खराव माहाजोनथारमोन आंनि बेखौ फरायबाय मोजां नाथाय दा जोंनि संसाराव खस्थ' मोनबाय औ फाला बदल फाला बदल बेफोर गसाइनि लिरनाय आरोना आरोखि जेबो बुंनो हाया आरोना बेनो आरोना फंबायजों आंजों रानबाय आइ थाखाय नायोनो आइनि थाखाय नायोनो दे सानैमोन ना होमबा एसोम आदा ना सानैमोन आरोना नोंसिना सानैबा रानबाय सानैजों आरोखि हायाथ' अब्ला बुरजा नोंस्रा थेवबो खस्थ'यै मावनांगौ ना गुमायदों नै जोंहा हालाहां नेटखौ थब्ल' होनदों आरोना जोंहा दिखि आदाया होद गल गल जादोंलै साला नेटा एसागै बिदिनो जोंहाबो आगोल माहाजोनमोन जोंहा बाख्रि मोननैमोन दा गैला बिदिनो जायोलै फाला बदल जायो मावनाय थानांगौ आरोना होमबासो जाफिनो गोदोनि बायदिबो नंला बोथोराबो जुगानो सोलायबाय नालाय गुमै राननानै 26 नामा सासेयाव बेखौनो सोंदों 13 बिगानो 26खौ रानबाय 13 हा औ नोंगौ 13 बिगा गोलैबाय आरोना रानबाय सानैजों ओमफ्राय जोंहा दिफौ आदाया दिङा आप कैसे हो जोंहा थफिला आदा थेंकिउ वेलकाम गोजोननाय थाबाय बिलिनि बिलोनि गलाब बिबार बायदि सोर नोंलाय आय' हाब्रांनि फामि बिबार थब्ल' आजा जादों साला गल गल गोजौनि जोंबो दा हासबेन्ड गोजौनि जोंबो दा हासबेन्ड आं बेखौनो रायलायो बिमा बिफानि सायाव आलो देरबोनाय दा खस्थ' संसाराव सना बिदिनो जायो एखमबा मावनानै जानांगौ जेबो नङा आखाइ आथिं दं जोंथ' थैयाखैना जोंथ' खाना खुज्रा नङाना आरोखि नङा होमबा दा आदा खानजारि बुथुवा होनदों सानजानि थैगोनलै आंहा फंबाय बिनाना यैखो फोरोंनायानो थांदों आदसा 13 बिगा आदा एसाम होनदों 13 बिगानो रानबायनो 26मोन नालाय 2 डिभाइड 12 मोनबाय आरोना 13 मोनबाय थफि फंबाय होनदों हाय होनदों अन थेंकिउ आदा ओमफ्राय गुमै बे खेबावनो मा होनदों बे दे बेखौनो मावना जादो माथो खालामबावनो होनदों उफाय गैया आरोना सना आदा लाइक दान दे गोजोननाय थाबाय गुमै खावसे होनदों हाय होनदों थफि फंबाय होनदों जोंहा एसोम आदाया एसआगै होनदों औ मा मैगं संदों एसेम दार बिबारा होनदों जानो थास' मैद्रुजों माबा होनदोंमोनलै गोथावथार मैगङा बिसिना मालाय जोंथिसना दे खिन्थाहरलाय ओंखाम गोरलैयाव मा दङ आंनो मा लाबोफागोन नोङो ओंखाम गोरलैनि
अके माला फागोन नों खोन्थालाय सारा दि महासैथान मा खालामदों होनदों जानो दि महासैथाना अबाव दुगैखो बियो दैमायाव दुगैखोना बाथरुमावसो दुगैखो बुजिलाय लाङालां अन्थाइजोंसो खुबैदोलै बेखौ थिङाव ग्रां होनलायलायनाय दि महासैथान न'आव फैबाय नामा अखाफोर फैनाय फैयाखै बेयावनो दं गावनि अरिजिनेल न'आव थांदों थफिया दा गावनि अरिजिनेल न'आव गाबोनसो फैगोन बियो ए गुमै नोंसो फोरोंदों अब्ला होनदों औ बिसो फोरोंदोंनो माथो खालामबावनो बिदिनो बे संसारखौनो फाग्ला फाग्ला माथो एथ' फैसा लाबोयो आङो थोआ आरोना माफ्रे नै माबा नांगौनो नै माबा नांगौ जोबनो थाङा नांगौआनो ए दे बोरायबो नामा अखाफोर ए दे बोरायबो नामा अखाफोर बोराय गैया जानो सानैजों थांदों नोंसोर ने सोर सोर थांदों खि नोंसोरो ओंखाम गोरलैयाव मा मा ओंख्रि संखो ओमफ्राय गुमै खावसे आं जोनोमगिरि बिमानि न'आवनो दं होनदों आं खोन्थाखाबाय ब्लगआव नायदो थब होनदों नोमफा सोंबा ब्लगावसो नायदोसो खोन्थाबाय नों सना खम जारला ब्लगावसो नायनो थिनबावबाय आंखौ बेवाय क्लास 8नो गोमादों औ उन्दैयावनो आरोखि बोराय फैयाखै गुमै खावसे होनदों हारसिंसो थांदों ओंखायनो अमा आदार होनो गावहा ओंखाम गोरलै जाहोनानै दारमासिनिया जलायस्रियाव थांबाय बियो फावदुर फैनाय बिनानाव गौमोनलै नै बिनानावखौसो नायनो लुबैलायबाय दाना जोंहा थफि आदाया दे होनदों अ दे होनदों मानि हारसिं थांनायखाय नङा होमबा मैथाजों ना होनबा मैथा नाग्रान होनो मैथा नाग्रानसो मा मैथा नाग्रानब्रा खम जारलामोन जोंना ओंख्रिया दिनै नाग्राममोन ना गोरान नोमफा नाग्रान ओंख्रि बेलाय खम जाला ना गोरान होनना नाग्रानजों मैथा नोमफा ओंख्रियाबो नाग्रान थायो नामा बिदि होनबायब्रा ना गोरान होननांगौआ नाग्रान मा नाग्रान ओंख्रिब्रा खम जारला थास' बिथ्रायमोन नालाय ना गोरान ए गुमै जोंहाबो आं बिए फरायफुबा गोमादों होनदों औ ओंख्रिबो औ ओंख्रिखौ ब्लगाव मा गाबोन हगारबा होनदों नोमफा गाबोनसो खोन्थाबावबाय साला बिहरजानो गिबाय बियो लानोसै नो बियो आयौ बङाइगावनि फन हरदों आंनाव बङाइगावनि आदा जारला जाबायलै दानहरबावनांबायसो आङो फनखौ दा हरफिननांसिगोन खबरा बोरै जाखो आलासि जानो फैनो होनदों बियो थोद खम जारला नायदो होद जालालै थांफिनसिगोनसो नामा बिसोरो औ ओंख्रिखौ ओमफ्राय आंहा 12सिमल' फरायनो मोनदों खस्थ' मस्थ'यै औ एस एम लिलि बाजै नोङो जिखुनु लिलि बाजैया 12सिम आंबो 12सिम फरायदोंलै आं डाइरेक्ट सियरखौ बुंबाय आरोना इमान खस्थ'जों फरायनांदोंलै आयै गाबनो ना मिनिनो बोसोरसे गेब थानानै 12खौ फरायफिननांदों आं प्रमसन 11आवहाय पास खालामबाय पास खालामनानै एडमिसन खालामनो हायिनि बेयाव द्रप थानानै आरो बोसोरसेयावसो 12खौ पास खालामहैदों आं मिथिबायना बिदि जादों आरोना 12खौ होफिनबाय ओमफ्राय आङो
गेब थानानै बोसोरसे कम्पानियाव थानानै फैनानै फरायफैफिनदों आरोखि ना आङो गावनो खस्थ' खालामनानै बिराद खस्थ' आयै भगबान मा जाबावगोन बिफा गैयाबाथाय माबायदि खस्थ' जायो औ औ थेला खुसि ना गोरानजों गोथाव जाथारो आदा खानसारि बुथुवा होनदों बिनानाव नुजाया गुमै होनदों औ नुजायाथ' आरोना मा होनदों जेखाइ खुमा नांगौरा बैनाय खावसे होनदों औ ए गुमै जोंहा फरायनो मोनबाबो साख्रिखौनो मोनासै माथो मोना बेलाय मोनगोन मा मोना बेलाय मानोथो गभर्नमेन्ट फैनो नागिरगासिनो दं मोनगोन एफा बुरजा फरायनानै ओरैनो थानो मोना बेखार दानसे जोबनांगौ एफा मोनथारनांगौ दुखु जाना लाब गैया खस्थ' खालामनानैबाबो नाजासेयावबो मोनथारनांगौ गुमै खावसेखौ होनदां गुमै बिनानाव नुजाया होनना होनदों औ ओमफ्राय दिङा फंबाय होनदों औ एसे मोना आंहा से थाखो फरायनो मोनदों औ दे एल पि पास होनबालाय एसे एसे नुजानाय दं गुमै खावसे नुगोन नोमफा देखायबावबायसो नोङो साला अबाव मा खालामदों गुमैदों आब'आ मा खालामदों गुमै होनदों जोंहा एस एम आदाखौ जोंहा नै जिमि बसुमतारी सफैनानै थेंकिउ वेलकाम हेल' फ्रेन्ड हेल' गोजोननाय थाबाय गोजोननाय थाबाय आरो ना आंनि लासिथि नुजाथि फैनो हानायनि थाखाय थेंकिउ स' माच बिदा असे नामा थब्ल' हा सोरखौ होनदों नोङो जोंस' ना सोरखौ बिदा असे नामा होनदों साला गल गल जाना होदों आंहा साख्रिनि नामाव 3 लाख दैयाव थांदों ए नङाबा मालाबा खोन्थाखांबायमोन नामा सोरनावबा ए गुमै बिदिखौ गिनांगौ मा होनदों गिनानो जोंहा होफेरा होनदों लाब गैया जोंहा फैनाय सफैनो हादों 2010आवनो साखरिनि नामाव 3 लाख होना 2 बिगा हा फाननांदों आरोना बिदि जादोंलै फरेस्ट साख्रि होगोन होननायावनो बिदि फैसा होनां जादों साला प्राइभेट जबसो बेबो अरिजिनेल नङा फैसा जानानै मावनाय बिदि जादों दाखालि केन्सेल थांबायना बिदियावनो फैसा जाग्रा जोबसो साला मा खालामदों होनदों मा रायलायदों होनदों नै बिदिनोसै सुखु दुखुनि खोथा रायलायदों बैनाय खावसे बैनाय ओमफ्राय गोदो स्कुलाव थांनो थिनब्ला खान्थाल थाइजौ बिफाङाव गाखोना थाखोमा बायग्रा खम बुरजा दुस्थ' मोनरा आंबो होनदों नोंगौ जोंबो बिदिनोमोन जारला लस गुमै अब्ला होनदों बिराद लस फुल ओमफ्राय आरो बिनानाव सानै हाबा होनायानो 2 बिगा फाननांदों 4 बिगा लस होनदों औ बेबो मोनसे 30 बिगामोन नङाबा होनदों 30 बिगा दंमोन गुमै खावसेजों दासो बुजि नांबायना होनदों बिदिनो आरोना फाला बदल जायो ओंखाम फालासे होनदों जोंहा बैनाय अनजालुआ दन क्राय गाबदों आरोना बैनाय अनजालु गुमै होनदों ओमफ्राय अनजालु होनदों आगै अनजालु होनदों थोद आं खावसेल' नङा गुमै होनदों फुरासो आब' समायना जिउ नोंखौ नुबा आं गाबनो ओंखारो आयौ मानो गाबनो ओंखारो गाबनाङा ओइलै बैनाय फामि दासो हान्थु हमदांदोंहां होनदों औ नोंनि बिदा कल फैदों होननायखौ बुंदों थब्ल' सना माबा फामि सना बङाइगावनिया आदसा बावबावबायसोमोन आङो
बेयो आंनि बाबानि फंबायनि फिसाला। बाबानि फंबायनि फिसाला बिदिबो नंबावालै बाबानि बिनानावनि जाहैगोन बिदिसोगोन बङाइगावनि एखे आंनाव फन हर दा हरफिनसां मा खालामदों बेबा फैनो होनबाय थादोंमोन जुग बोसोर जाबाय जों उन्दैनिफ्रायनो फैयाखै खनसेबो दाखालिसो लोगो मोनदों आं बङाइगावआव थांबा बोसोरसे जाबाय आरोना बिनानाव सानैयानो मोजां नंखायाआरो नंखरानो मोनहैदों बैनाय मोनहा साखरियानो गैया होनदों बिदिसो बिनानाव सानैयानो मोजां नखरानो मोनहैदों बैनाय मोनहा साखरियानो गोजा आदसा कंग्रेसुलेसन जोंहा कंग्रेसुलेसन बिदिनो जानांगौ थेंकिउ बिराद मोजां मोनबाय आरोना खोनानानै जोबोद मोजांनि बाथ्रा जिमि बसुसाब दन बेक मि होनदों जिमि बाजै नोंखौहाय रिटार्न खालामबाय जोंहा बैनायानो जालुआ ओमफ्राय कमेन्ट नायनानै हरबानो जाबाय आरो ना आं गुमै खावसे माथो खालामबावनो होनदों आंखौ मानो खावसे होनो नों गुमै दिङा अनजालु बैनाय खावसे होनदों आं खावसे होनफ्लांदोंलै बैनाय सरि नोंखौ गुमै होनाथ' बैनायसो होनो आं आगै अनजालु मा सना गाबनो ओंखारो हो आंखौ नुबा होनदों बेनोथ' मोजाङै रायज्लाय आगै अनजालु होनफ्लांबाय बे थब्ल' नों गुमैया होनदों बैनाय आंखौ फुरा बिबोनां साना नामा खावसेल' सानो ओइदस बिदि नङा बैनाय थोद खावसे फ्रेन्ड कमेन्ट होना दोन आंनाव अनजालु फ्रेन्डस होनदों जोंहा दे जिमि रिटार्न खालामफिनदो आरोना ओमफ्राय मिथियालै आब' सना बिनिखायनो मायबा फोरमायनो साननो हाया होनदों आदसा गोसो सिङाव थाबाय होमबा जारलाहाय थब्ल' नोंबो आगै अनजालु नंगौथ' आरो खम जारला आंबो एल-पि पासल' नालाय खि रोंजोबला फरायनोबो रोङा नालाय आगै अनजालु सना लाबोनोसै थेंकिउलै जोंथि सना खोन्थानायनि थाखाय थेंकिउ सना नों फरायनानै होबायना बिराद मोजां जाबाय सना थेंकिउ ओमफ्राय हर दे प्लिस जिमि फ्रेन्ड होनदों हरबानो जाबाय आरोना दाहाय कमेन्ट नायनानै मिस्टार ग्रेजुवेट बैनाय खावसेयासो मालाय होनदों ग्रेजुवेटब्रा मालाय ओंखायनो आं गारनो हायालै बेखौ फाग्लासो होनदों दे हरबानो जाबाय जिमि आगै मा ओंख्रि होनदों जिमिजों लोगो दंखायो नामा जोंहा जोंथि सना गुमै खावसे ग्रेजुवेटबाबो खामानि गैया माथो आंहा होनदों बैलाय जोंहा बैनाय अनजालुआबो बिराद मोजां फरायनाय साख्रि मावनो हायो बेबो बिराद मोजां टेलेन्ट दं आगै नोंहा बे फरायनो हादिया नामा होनदों आगै नोंहा बिदि फरायनो हादिया नामा फरायदों बेहा ग्रेजुवेटनो फामिया आं गावसोरखौ फुरा बिब' बिगुमै सानो फुरा बैनाय फुरा आंहासो माबा नालाय फरायनाय गैया नालाय बावदों नायनो मोजाङै मेगनाबो फरायनो रोङा नालाय आङो टेट एगजाम होनो होनदों होनो मोनो जोंहा होदों सनाया दाखालि होदों थांनाय बोसोराव नाथाय रिजाल्ट गैया आब' जोंना आयु मालाय ओंख्रिया नायलाय बेसेबा गोथाव बा मालाय जिमिमोननि ओंख्रिया गुमै गसाइगावआवनो दाम बारा बिदिखायनो लानो हायासै आरो आं हाबाबो होनदों गुमै गसाइगावआवनो दाम बारा बिदिखायनो लानो हायासै आरो आं हाबाबो जाबायना होनदों हाबा जाबाय नालाय माथो उफाय नोंस्रालाय आब' समायना होनदों जानो मा
ओंखाम गोरलैयाव खोन्थायाखै बियो फाग्ला फिसा। गावल' जाबाय भिडिअ नायसो नंबाय जोंहा सनाया गोथाव गोथाव जानानै। अबेनि जिमि नों फ्रेन्ड जानो अबेनि मोनथाय आंबो बावलायलांबाय। ए गोथावथ' आगै होनदों गोथाव बिराद गोथाव हां काजलगावनि फ्रेन्ड नोंलाय नोमफा काजलगावनिसो होमबा जिमि होद आं काजलगावआव थांबाय थायो। बाजाराव काजलगावआव जाहैबाय काजलगावआव कन्टिनिउ थांबाय थायोमोन आं। रबिबाराव बाजार जायोना काजलगावआ बेनोथ' जाबाय ना एस आगै बिदि खालामनायबा टेट्स एगजाम होनो हागौमोन दाबो होनो हायोब्रा सनाया होदो जोंहा एसे मादा सना हायो। गैया बिदि लानो हायाखै थेवबो होनो मोना। जारलासो मोनो अनलाइन खालामग्रोनांगौ मा मोना बेलाय सोर आब' नोंस्रालाय होनदों एस आगै थब्ल' महा सैथाना जेबो बुजिया होनदों। आं बुजिखायाथ' आरोना एसे मादा एस आं सानसे रायजोनि मा होनदों आं सानसे मा होनखो आं सानजा रायजोनि फ्रेन्ड बिस्वनाथ डिस्ट्रिक्टनि बिस्वनाथ डिस्ट्रिक्टनि बेना मा होनोमोनलाय बिसनाथ डिस्ट्रिक्ट बोरैबा होनदोंमोनलै बे बेयावबा नेट नाङालै फारा खाथि नामा राङाफारा खाथि जोंहा थाथ' दे र' होनदों नोमफा थांसैसो नोंखौ औ गुमै जारलासो होनदों र' दे सनाफोर नोमफा होनदों एस आगै बाय बाय औ दे बाय बाय लाहरबाय अ नंगौ नामा अनजालु फ्रेन्ड होनदों औ आब' सम र' ना होनदों थाथ' बेखौ लावथि लानानै र' गआ बियो बिदि थाबासो मा होनदों बिदि थाबासो मास्टारनि इन्टारभिउ होनो हायो दिङा फंबाय महा सैथान आइ कार्ड थाबा होनो हायो हानायालाय ओमफ्राय बे दस्राफ्रावहाय माने मास्टारनिखौ होनाखै आं दस्रा फिसा फिसा इन्टारभिउफोर दंना बेखौ होनो मोनो मास्टारनाथ' इन्टारभिउ होथारनांगौ जिखुनु जाया आरोखि ना माने मेरला फिसा फिसा जब दंना पुलिसफ्रावबो जायोमोन बेस्रा बिदिबो मेरला फैयोथ' पुलिसफोरनियावबो फैयो कुवालिटि गोनां नङाबा जाया पुलिसाबो एसएम बाजै लिलियाथ' पुलिसखौ मोनखाथारगौमोन बियो देन्जारखामोन बियो मोनखाथारगौमोन साइसबो दंमोन पुलिसाव बैसो थांबाय दाथ' जाला बैसोआव पुलिसनिया बिराद पुलिसाव हागौ नुयो खोनादों थांफेराखै फ्रेन्ड बेरायनाय जाया समखौनो मोना होनदों औ जोंहा जिमि काजलगावना काजलगाव मा होनखोलै आदाया आंथ' रोङासै बार बार कल ने आया बाद मा होनखोलै बाद नायखुवा थफिनदों ओंखाम जाबाय नामा होनदों आरोना फंबाय आदसा एसामिसखौ आं रोङालै सरिलै मा होनदों थफि आदा बुजियासै आं जिमनिफ्राय आंना लं भिडिअ गैया सराव हाबना नायबासो नुगोन होनदों बेना लं गैया जादो आदा एस एम खानजारि बावदा नोमफा थफियाना खानजारि बावुटा नामा ओमफ्राय नंगौ फ्रेन्ड आंनियाव कमेन्ट दोन आंनाव फ्रेन्ड औ कमेन्ट जोंथि जनाया थांबाय दारमासनिया गोथाव गोथाव जाहैबाय बियो फाग्ला फिसा थास' बाय अमानि मोनसिगोन र' होनदों राङाफारानि दाउखो बावनो बावगो बिसोआ होनदों हा बिसोआ राङाफारानि दाउखो बावनो बावनांगोन बिसोरा होनदों
ए नंगौ आरोना आं माजबाटआवबो थांबाय दै माजबाटआव आं मोनथाम भिडिअ'आव हरदों फ्राय नायबानो जाबाय जिमिखौ होनदों आरोना जोंहा बैनाया संख्रि संख्रि नोंदोना नांदोंना नाङाखै साखिनाय एसे नों थास' रुनाय संसाखि इसे मादा साखिदों थास' थास' आइदै सं साखिनाय एसे होनबा थास' रुनाय संख्रि एसे मादा साखिद' संख्रि नांदों खम जारला हां जायो र' फोरमायनो हाया होननायाव होनदों नाङा सानसे समाव माब्लाबानो दद्र' जागोन गसाइनि लिरनाय दङब्ला आरोना बेजोंनो सिरि थाब्लानो जाबाय आरोना बेफोरखौ दुखु खालामनानै नोंहा जिउआव लस जागोन दे होमबा आं थांथ'नोसै खोमा दे लोगोफोर औ दे जिमि बाजे थेंकिउ गोजोननाय थाबाय बे रजे सोदोबा आंनि गोरबो बिखा खामग्लि होजोबो बैनाय बेफोरखौ बारा टेनसन ला गोसोआव दुखु लाबाय थायोब्ला नों देहा सोलेराबो गाज्रि जालांगोन बेफोरखौ इगनर खालाम नोङो थिग थाब्लानो नोंनाव गासिबो फैफिन बाद खालेना आजा होनदों दहायनिया ओंखाम जायाखै थाथ' जिमि बेस्थ' मा होनदों बेस्थ' खोमालै जोंहा ओमफ्राय खोस्लि लाना साखि मार गुमै एसेम नों बेस्थ'आलाय बेस्थ' नङा होनदों जिमि बाजैया आदसा बे माबायाव काजलगावआव ना इन्ट्रेस्ट दंलै जोंहा बिसोरो माइनावमोनहा मालाय भिडिअ लाबोबाय थायो कमेडि टाइपनि लाबोयो आरोना बिसोरो होमबा दान्दिसे रायलायदे होनदों दे होनदों फाट फाट खाले ना आजा बिदि लिर खालेना आजा आस्सा एसामिसखौ रोंथ्रालै थै नोबो आं मा रायलायबावनोथाय बारहो बैनाय बेफोरखौ बारहो इगनर खालाम माने नोङो गासिबो सम देहा सोलेरनानै नोंनि सम्फथि आरोना बेफोरखौ दा खालाम आं दुखु मोनोलै बैनाय बेफोरखौ गोसोआव लाबाय थानो नाङा बे दा मा खालामहैखो सनाया रदे होनदों नोंखौ बाथुलजों गावहैदोलै बैनाय थांनानै खाफालाव नों सालाखौ ओमफ्राय आं मानो गोरबो बिखा फ्रेन्ड हो मानो गोरबो बिखा खामग्लियो फ्रेन्ड होनदों जिमि जोंहा बैनाय अनजालुआ बिराद मानि प्रब्लेमाव दं गल गल जालायबाय आरोना दासो सपिं खालामना फैदों आं हारसिंनो लोगोआ सोरबा अनजालिजो जिउनि लोगोरि थाबा नाय मोनब्ला होनदों दे ओमफ्राय दुखु दं पेनसना जोबोद काहानि जाना थांबाय आंनि जिउआव बे रजे सोदोबा होनदों रजे नोंखौसो गोसो खांदों होनदों रजे नोंखौनो गोसोखांदों अनजालु बैनाय जोंहा एसेम आदाया संख्रि साखिनो थिनदों एसेम आदा संख्रि नांदोंना नाङाखै थास' रुनाया साखिदो दे थफि आदैयाबो मा होनदेरबाय थायो होनदों
बेनोथ'। अ सरि दे फ्रेन्ड नि थाखाय नङा न' प्रब्लेम जेबो प्रब्लेम गैया आरोना सोंनांगौसो जों फोरमायनायनि थाखाय बिराद मोजां आरोना बेफोरो गाज्रि दामोनफ्राय होनदों मोना बेनाव बिदि बिराद मोजांसो बाय बाय दिङा होनदों फंबाय औ दे एस एम आदा थेंक इउ स' माच बाय बाय टफि फंबाय बाय बाय दे एस एम आदा थेंक इउ बाय बाय बेबो नङा दे मिथियैखौ होनदों जेबो नङा दे मिथियैखौ होनदों सोंनाया बाय बाय अनजालु होनदों आरोना जोंहा जोंनिया आमि गेलेम बाय बाय औ दे आमि गेलेम बाय बाय गेलाम अ गिलामसो आमि गेलाम बाय बाय दे गेलु जाव आमि तमार थें था किरकम बान करिया राखा जाबे राखाथ' राखा फाबे ना ओइ ज' ने सर दिसे आरोखि आमार जा आं होनाखैथ' आजा नोंसो मख'ग्रोदों रजे होनना दुखु थाबाय रजे नैबे आंनि जोनोमाव दुखु दाहा नेवसिनाय रायदोंमोन होननायालाय दे होननाया टफि आदैला मा होनदों आदैया मिथिखायो बे आंबो बे बिदि होनबा अके गुमै एसेम बाय बाय ओमफ्राय मोजां रायलायना स्टाइलखौ मोजां मोनदों आं फ्रेन्ड जिमि होनदों अ नंगौ नामा ओइ सेम खानजारि बुथुआनो बाय बाय थैगोन मा होननाय जायोथाय फाग्लिया आंनि एलबेआव फैबावा दै थफिया होनदों हा फाग्लाया आंनि एलबि फैबावा आदै थफिया होनदों आदै थफिया जानो अल नटिफिकेसन थुवाखै खोमा ओंखायनो लोगो मोनहैया बे औ फ्रेन्ड होनदों आमा हो आदै मा होननाय जाखोलै मैया थुबायमोन हां होनदों मैया थुबायमोन आरोना आदसा होनलायलै आं दोननोसैलै बे सनाया गैयालै आं बाबायसो बे सनाखौ फैया गारा आं रोङालै फ्रेन्डमोन होनदों आंहा रायज्लायनो रोङालै फ्रेन्डमोन रोङोना एलाय बिदिनो रायज्लायबानो जाबायना जिमि ओमफ्राय नों लाइभ होआ नामा लाइभ होगोन ना होआ गुमैदिङा सासे हरमारदो आं गुमैदिङा सासे हरमारदो आं नोंनि सायाव आसा खालामबाय आदसा दे आं बेखौनो नागिरगोन आरोना जागोन र' सिन्था खालामनाङा लासैनो जाजोबगोन हाखु दाखु खालामनाङा आरोना लोगो मोनलायगोन र' गेवनो हागौ आरोना जागोन सिन्था खालामनाङा मालाबा लोगो मोनगोन र' नों सिन्था खालामनाङा बैनाय बिगुमै गोनाङाव नोमबाजै गोनाङाव नोम्ब' गोनाङाव आरोना मा ओंख्रि जाखो होनदों जायाखै नास्रायजों मैथा बाब्राबसो नामाथाय जोंना फ्रेन्ड जिमि बेनो थोजासे होनदों होनदों आरोना जिमि फ्रेन्ड एलबि होजायो बा हो जों दं जेब्लाबो अपेनखा होनदों औ नंगौथ' आरोना बहा थु होनदों थफिया दा बैनाय अनजालु जिमि दोननोसै नामा जोंथिया फैयासैलै जोंबायलां बालनि फैयाबो नोंसोर साथामल'सैखा फैलाय बेस्थ' जाबाय बियो ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार आंना एलबि होजायारा फ्रेन्ड आंना नोंना बेसे थांखो फ्रेन्डआ 50-60बानो जायोना आजा उन्दुबायमोनसो होनदां बिदि होननाय जायो दं फ्रेन्ड माइ दुब्लि लामा खालबाराव
एफा गोजांनायाव लामायाव थाहैबाय दं गुमै फैगोन र' नों नेथ'लाय होनदों आं नेथारलालै बैनाय नेला आं बेखौ बेस्थ'थार बियो ओंखायनो फैनाय नंला फनबो रायज्लायदों जानांगौ अ दे दोनसैबालाय दे होनदों औ दोननोसै आंबो ओमफ्राय मास एस एम आदा थेंक इउ गोजोननाय थाबाय मस्ट वेलकाम नोंसिनि सापर्टआव आंबो जोबोद मोजां मोनबाय मानोना जोङो थांना थानाय समाव बिदिनो अराय सम लोगो मोनबाय थागोन सम थायोब्ला फैब्लानो जाबायना बयबो मानोना समखौ बयबो दिहुननो हाया बयबो खामानि मावनानै जानांगौ नालाय बेस्थ' थायो स' बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय आरोना आङो आधा घन्टा फुरा जाबाय दहाय एक घन्टा फुरा जाबायना मुला भाजा ओंखाम आखाम जासां आजा अ दे ओमफ्राय माइ मारा मिस दों जों आंहा सोलाबा ओरैनो फारसे होनाय दे थेंकिउ दे गोजोन्नाय थाबाय बे जोंथिखौ आङो र' बाय बाय लोगोफोर होनदों औ जिमि दे नोंना बेसेबां साबसक्राइब थांखो होन्दोंमोनलाय खोन्थाहरदे आंबो जोंथि सनाखौ मोनखाला आसा खालामखाला बेखौ आं फैला बियो अके फ्रेन्ड जिमि लोगो मोनफिनगोन थाबैनो नों जायनाव थांनांगौ थानांगौ औ लोगो मोनलायखायो दे बैनाय आधा घन्टा जाबावबाय नै एक घन्टा अके गुमै गुड नाइट औ औ 56 ना बेसे जाखोथाय ए होमबालाय होजाबाय दे लाइभ र' आङो बङाइगावआव थांबा लोगो हमबा बानायनानै होनोसै नामा नों बानायनो रोङाबा होजाबायथ' लाइभबो फैजाबाय मोनसे बुस्थु खामानि मावबावनांगौ दं आरोना लाइभ होनो थाखाय मबाइल नाम्बार थाम्बार होनांगौ जायो आरोना फार्स्ट लाइभ होनायावबो बिदि जाहैयो आरोना ओमफ्रायसो अके जायो आरोना लाइभ फैबाय थाबासो नोङो इउटुब चेनेलावहाय फैनो हागोन ओमफ्राय नोङो साब बारायनो हागोन आरोना भिडिअ लाबाय थानांगोन ओमफ्रायसो नोङो दाब्लिउटिउ फुल मन'टाइस खालामबासो फैसा आरनिं खालामनो हागोन आरो ना नङाबा ओरैनो बेखार जागोन जोंनाबो दा बेखार जानानै दं बिसिबांबा साबसक्राइब जानानैब्लाबो बेखार दा जोंना बिदि आरोना हिन्जावसो जिमिलाया होनदों औ हिनजावसोब्रा बोरैथो पिकसारखौ नुवाखै आइदै थैगोन थफिया दा नुवासै नामा हौवासो सानखो ना माखो दे बाय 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 थफि आदा जोंथिखौ आं मोनखाला दिनै बाय सना जोंथि बाय बाय